हेल' एभ्रिवान, नोंथांमोनखौ मिस्टार बड' इडुकेसनाव बै खबरा हरबाय। दा आं खांख्राइमानि सावनो नागिरदों आरो खांख्राइमानिखौ बाथोन देनो आरो बुरा बुदजों आरो नै खांख्राइया नै इयाव सावनिसै जिगाबजों, माने आइया ओंखाम ओंख्रि संगासिनो दं अदाबाव न' सिङाव। ओरै बहायना दोनसै आरो आं केमेराखौ। बे खांख्राइया मोनगौमानि बैयाव बुरा बुद एरखुयैनां बेदरखौ। ओइ नै बुरा बुदा बेनो। गाइस लोगोफोर, नै ना दङ। बे नाखौ आं खिन्थायाखै दहायनिफ्रायनो। मासे सावनि र', ना खावै। दानो मोनगोन बियो, 2 मिनिटआव मोनो अराव। ओइ नै होदो बागाव। ना मासे होफाबा गोथावसिन जायोलै बाथोनाव, खांख्राइ गोजाल'बा बारा थावा। माथाम दंबावो दा र' बाथोन जानांगौ बेखौ। ओमफ्राय आइया बेयाव माबा जारिजों ना ओंख्रि संदों आरो। ओंख्रिया मोजां जागोन जारिजों। ना खावै, ना गोरि, नास्राय निस्ला। अरखियाव डाइरेक्ट थुग्रोखाब्रा। र' आं थुग्रोनि र'। नै एबार बाथोन देनोसै रेडि जाजोब्बाय नै खांख्राइ, ओमफ्राय ना मासे सावनायाव मोनबाय नै बानलु गोरानसो, बानलु गोथां गैया नै बुरा बुदा। ओइ गाहायाव बोख्लायलाया जा बै बुरा बुदखौ। नै इखिजायसो देनांगोन हायावसो। बेयाव नङाबा बायगोन माथो टेबोला। दोन गाहायाव, नै सिखाजों हानांगोन ना। जाबाय? ओरै खर'खौ नुगोना नुवाखै खानायखौ? गासिखौबो नुदों? बेखौलाय? नुजोबदों? रोङोब्रा। बुरा बुदखौ हाग्रोसै। गाइस लोगो
फुल देखायबाय थाला आं भिडिअखौ बे खिनियावनो फोजोबनोसै आरो नङाबा भिडिअआ गोलावथार जागोन ना बिदिब्ला नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो शेयार खालामनो लाइक खालामनो होलाबायदो आरो जायना गोदान नटिफिकेसन थांदों नोंथांमोनानो साबस्क्राइब आरो शेयार खालामथार आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय